everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो पुरा बाहेरावनो संनो थाखाय रेडि खालामलायबाय आरोना माने बाहेराव सङै सङै माने माबा मोनसे मोजां नांग्रा जाबाय मानो होनबा भिडिअ क्वालिटिफोराबो मोजां फैयो नालाय एसे नोंथांमोनाबो जाहाथे मोजां मोनो बिनि थाखायनो आङो दिनैहायबो अदाबावनो संनो नागिरदों आरोना बारियाव फैखाबाय आङो गासिबो बुस्थुफोरखौ जगार लाखाजोब्बाय ओमफ्राय दिनैहाय संनो नागिरदों आङो माने आथुर आथुर जानानै माने इसिङावनो एवग्रोबाय आरोना इसिङावहाय बारा लाइटआ मोजां नांनो नागिरा आरो आङो एसे बादुलिना रिं लाइटफोरखौ लगायबाय थानो बायो आरोना थाबाबो ओमफ्राय बिनिखायनो आङो नाखौ एकदम जल्दि एवना लाबाय बिनिफ्राय अदाबाव नै बाबाखौ अर जरायनो होबाय आरोना ओमफ्राय दा आङो लाव हानांगौ ओमफ्राय नै नाखौथ' एवखाना लाबाय नालाय संनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगानो जाहैबाय खुमब्रा नङा सरि लावजों ना सेनार स' नायलांदो बिदिब्ला बयबो माने बाहेराव सङै सङै भिडिअ क्वालिटिफोराबो मोजाङै फैयो नालाय मोजां मोनग्रा जाबाय आरोना नोंथांमोनाबो मोजां मोनगासिनो बे साननैसोनि ब्लगफोरखौ गोसोखौ एकदम सान्थि मोनलायदों आरोना बे साननैसोआ माने एसे जेनेबा 10K बाबोथ' फैदोंना भिउआ बिनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनदों आरोना स' नोंथांमोना जुदि बेबायदिनो अननाय होबाय थाब्ला आं मोजांनि सायाव मोजां संनाय भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरोना लोगोफोर स' नायलांदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं दायो लावखौ हाना लाग्रोनोसै अराथ' ओरैनो जोंगारलांजोब्बाय आरोना बाबाया दहायनो जरायनानै होदों स' दायो लावखौ सायनानै लाग्रोनोसै गासिखौबो होजोबनांगोनहाय ना आलु होलाया दिनैहाय मासे मोजाङै गोरलैनो लावा जि मोजांखा टेस्टिनो संनोसै आङो ना सेनारमोन ना मा बावगारबाय थायो आङो ओमफ्राय सेंना रखम ओंखायनोथ' गेदेर एकदम गेदेरमोन आरोना मासेमोन नायो पुरा ओमफ्राय गोदानानै लाबोखादों आरोना बाजारावनो हासबेना माने गोदानो होबाय ओमफ्राय माबायदि हानांगोन इखो लावखौ गेदेरैनो हानोसै ना गेब्लेयै बायदि बारा गेब्लेयै बायदि ना आङो इदिनो खामानि हेल्प होना आं बिराद अननो ओंखारो खिन्थु आं थिननायाव मावाबाथाय मोनसेबो मावना होआ ना मालाबा बिराद रागा जोङो आं लोगोफोर दाय मोनबाय थाबाय होमबा नङा सानफ्रामबो थिनखाया आङो माब्लाबा समाव आथुर जायोना ओंखाम ओंख्रि संनो ओमफ्राय बे समाव माने माबा मोनसे मावदेरना होनो होबाथाय मावना होथारा आरोना लोगोफोर ओमफ्राय अबेबा समाव आरो सहसावनो मानियो ओमफ्राय नै दाबो आङो खुमब्राखौ हाखावनो हायाखै आङो गोराथार होनना लिंहरनायखौ फैदोयो ओजों आं खुमब्राखौ गोराना गोरलै मिथियानो नै हाखावनानै सरि पानिलाव बावगारबाय थायो आं माबा पानिलावखौ माने आङो गोराथार हाखावनो हायाखै होननानै आङो गाबख्रावना लिंहरबायना ओंखायनोथ' खारबोबाय हाखावनाल' होलांनो नागिरदोंमोन हानाबो होबाय नै दा नोङो माबाखौ मा होनो नाखौ गोबांसिन होगोन आं पिस मोनसेयानोलाय नायाव बारा माबा गैबाङा जोंना सानैबो इन्टारेस्ट गैबाङा होमबाबो बिमा बिफाया जानो नागिरनायखौबो संना जाहोनांगौना लोगोफोर इसोरो माने लावजो नाजो जानो लुगैदोंनो लावजो ना गेदेर दा संना जाहोनोसै आरो जों आंनो बोरमा बेदरखौ ओरै सिगाङाव गारना फैबासो इस्राम लेंहरदो लोगोफोर नोंसिनि गुमैखौ नाय आलासियानो बोरमा बेदर जानो लुगैदोंनो लास्ट डिसेम्बरनि ना जाय लेंहरो थांगोन जोङो खोन्थाहरलाय कमेन्टआव सोरनावबा थांनांगौ नामा आलासियानो फोथारबारियावसो थांगोन फोथारबारियाव खाना जाहरबा लेंहर फोथारबारियाव लास्ट डिसेम्बरनि पिकनिक जाबा लेंहरनांगौनो लोगोफोर नों गुमैखौ खिन्थु आंबो थांफागोन लोगोआव माने लोगोफोर आइखौ लायनांगौ आरोना आइखौ लायनो थांदों बारमारायाव हासबेन्डआ आङो आइ मोनफैथ'यैयावनो जल्दि संना दोननोसै ओंख्रिखौ दायो सायखांबाय आरोना नै बरियानो हानानै लाबाय एसे गेदेरैनो दोन्दों आङो मानो होनना बुङोब्ला एकदम गोरलैथार आरोना लावा दा सुना लायनोसै बानलु सामब्रामखौ हरनोसै लोगोफोर खामलायलांबायसो हरनोसै लोगोफोर लावखौ दसे खोबथ'नोसै लोगोफोर दा दसेनि उनाव संख्रि हालदैखौ हरसिगोन दायो हालदै संख्रि होनोसै लोगोफोर अराबो जा ब्लाव ब्लाव नांखाबाय नै बिराद मोजां नांबाय अरा बिमा बिफानि जानो लुगैनाय ओंख्रि दिनैनि ओंख्रिया जोंहाना लोगोफोर खोबना होथ'नोसै दसे ओमफ्राय लोगोफोर जोंहानि दिनैनि ओंख्रिया जाहैबाय आइजों बाबाजों जानो लुगैनाय ओंख्रि आरोना बे ओंख्रिया लावजों ना सेनार बिसोर जानो लुगैनायखाय दा बरियासे बाहेरावनो संबाय आरोना बाहेराव संबा भिडिअ क्वालिटिफोराबो मोजां फैयो नालाय नोंथांमोनाबो नायनानै जाहाथे मोजां मोनो बेनिखायनो आङो खस्थ'बाबो बाहेरावनो संबाय आरोना लोगोफोर दायो आङो सामब्राम गुफुर बिनिफ्राय बानलु थाइनैसो बिनिफ्राय जिरा एसे देनानै लानो नागिरदों आरोना ओंख्रियाव होनो थाखाय बे लावनि दैया रानबायानो आरोना आं जेबो दै होफिनखायाखैमोन बे लावनिनो दै ओमफ्राय दा बेयाव आङो दै हरनोसै आरोना लोगोफोर लावनि दैया रानजोब्बायानो एसेल'सै ओमफ्राय दा आङो दै हरनोसै आरोना लोगोफोर ओंख्रिनि जखानि दै हरनोसै
जोंहा जेसेबांखिनि मानसि बेखिनि जखानि हरनोसै आरोना आङो आरो राननोबो नांगोन नालाय राननायनिबो हरखानोसै जाबाय बेखिनियानो जागोन दा दैखौथ' हरबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै बे नाखौ आङो हरनोसै आरोना लोगोफोर नै ओंख्रियाव हरनोसै जाहाथे ओंख्रियाव माने मोजाङै बे नानि रोसिया ओंखारनानै जानायाव जाहाथे मेलौ हाबलायनाय गोथाव जायो बेनि थाखाय माने दै गोथाङावनो बे नाखौ हरनोसै आरोना आङो जाहाथे गोबाव गोदौनानै बे नानि रोसिया ओंखारो आरोना खोबना होबाय दायो दा अरखौल' बुरा दाबायना होनांसिगौ आरोना अरखौ जाहाथे ग्लब ग्लब गोदौवो दायो आङो नै बेखौबो हरखानोसै आरोना नै सामब्राम गुफुर बानलु आरो जिरा एसे देना लादोंमोन बेखौ हरनोसै आरोना बेयाव दा आं सामसखौबो बावबोबाय बेयाव दैखौनो एसे लुना होबाय आं बेयाव होना होनोसै आङो दायो गोदौबाय थादो आरामसे आङो दा बन गेदेर लायनि रथ'निसो जाहाथे एकदम ब्लाव ब्लाव जोंनानै आइ मोना मोनफैथ'यैयावनो आइया मोनफैथ'यैयावनो जाहाथे ओंख्रिया थाबनो मोनो दायोथ' ओंख्रिया पुरा ग्लब ग्लब गोदौगासिनो ओमफ्राय नै दायो आङो ओंख्रिया गोदौबाय थाथोंसै नैबे दुन्दियाखौ बासिना लाग्रोनो नागिरदों आरोना लोगोफोर बिराद ग्लब ग्लब गोदौबाय दायो लोगोफोर नायनोसै बेसेबां रानदों दैया नै एसे रानबायानो आरो रानबावनांगोन बियो खोबना होबावनोसै बिराद गोबाव संबाय आङो नै रानजोब्बाय नुबायना लोगोफोर पुरा रानजोब्बाय आरोना नै लावाबो हारसिंनो गेब्लेबाय नै गोबाव संबाय नालाय दा बेयाव आङो दुन्दियाखौ हरनोसै लोगोफोर जाबाय लोगोफोर ओंख्रिया ओमफ्राय दा रानजोब्बाय आरोना लोगोफोर एकदम जब जब जाबाय नै दायो गथानो बेखिनि रोसिखौ लाखिनोसै ओंखामजों लगायना जानांगोन ना आमथा आमथा दा आइजों हासबेन्डजों मोनफैबानो जानो हासिगोन आरोना नङा माने बाबानो खुरना हैग्रोनोसै आङो बेनि उनावहा आइजों हासबेन्डजों मोनफैबा जों जमा जानोसै आरोना दा साखि नायनोसै आङो एसे माबायदि जादों जाखाथारबाय लोगोफोर संख्रियाबो बिराद मोजां नांखाबाय दा आङो बेखौ न'आव दोनहैनोसै लोगोफोर दाबो मोनफैला लोगोफोर आंना हासबेन्डजों आइजों हासबेन्डआ माने आइखौ लायनो थांदोंमोन ओइ फैबाय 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 आं गारिनि सोदोब खोनादों नै फैबाय ओंख्रियानो गुसु जालायबाय बे बाबाया जाग्रोलायबाय जोंहा ओइनो फैबाय एलायथ' हासबेन्ड आरो आइ दायो जोङो ओंखाम जानो नागिरबाय आरोना लोगोफोर आइयाबो जाबाय ओमफ्राय दा जोङो हासबेन्डजों आंजों नै पुरा गाहायावनो जिरायना लाबाय आरोना दिनैहाय पार्टियाव ओंख्रिया नायदो नोंथ' साखि नायनो मोनाखै आंथ' दहाय नायदों बानलुआ आमलाय जानोसै लोगोफोर नै ओंखाम जाखांबायना ओमफ्राय आं आमलायखौ फोराननानै माबा ओंखाम जाखांबा जानो माबा खालामनो नागिरदोंमोन जायासै टाइमानो मिलायला ओमफ्राय लोगोफोर गासिबो खामानिफोरथ' जोबजोब्बाय ओंखामाबो एसे खम जाबाय दिनैहाय माथो नांबावगोन एसेमान जाखांनानै थन मोनदो जाखांनानै थन मोनदो दै लोंनानै ओमफ्राय आं नांबावगौमोन आरोना बाद होदो बेफोरखौ ओमफ्राय नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो खोन्थाहरनो बावनाङा कमेन्टआव लाइक खालामना हो मोनसे बेनिफ्राय शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरजों ओमफ्रायो बिदिनो जोङो गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन जेसेबां हायो ओमफ्राय जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना दा मोनानोसैबो नै ना फोलावबावगोन फोलावला नोंहाबो खामानि दं नंगौ
हासबेन्डआबो खामानि दङनो ओमफ्रायो दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दे लोगोफोर बाय बाय बाय